खालायखौ दे मा दाय मावखो आंखौ इसेबां रायनानै थांबाय आनैया आं लांनायखौ नुबोला बुङालासिनो थायो आरो आं नुवाखैयानो मा होननो दे आंबो मुस्रा साबाय दङ नुवाखैयानो सोर बारियाव फैयो सोर थाङो मा मोनथिगौ दे मालायनि बारिनिफ्राय हाबफैनाय खोमा आंखौसो जानला मानला बुंबाय थायो मानसिफोराबो माबायदि मालायनि बारिफोराव हाबनानै बेबायदि खानानै लांजोबो बुंनोथ' हायोना आरो एसे लांबाबोथ' जायोना जोंहानोबोथ' एसे गालांनांगौ मानसिफोराबो मा बोरैबाथार एसेबो माबा गैया सोर लांनायथाय मेगन माखासेखौ नोंसोरनि थाखाय आंहासो रायजाबाय एसे गालांनांगौ ने जानो मालायनि बारियाव हाबनानै बेबायदि लाना थांजोबो आरो आनैया ओरैनो आंखौ रायनो थाखाय खाबु नागिरखाबाय थायो आंखौ खामानि मावा होननानै रायबाय थायो बखिबाय थायो गावहा जों आनैया न'आवनो थाया मानसियानो अबाव थांथिंबाय थायो बाबुरानिमोनखौथ' जादोंना जायाखै जेबो खबरखौनो लाया ओरैसो सासेयाव बखिथिंबाय थायो ओंखामबो सङा सानसेबो गथ'फोरनोनो निजिनि फिसाफोरखौनो आंनि सायावसो गारनानै दोनजोबो इसेबो अननाय गैया बिमाफोरानो बेबायदि जाबाय होनबा आं अनो दिनै आगै होननानै गावहानो गाबखांबानो गामियावनो ओंखारलांखायो न'आवनो थाथिरा माबायदि हिनजाव बे आनैया बेबायदि मानसि नुफेराखैमोन आं हिनजाव मानसियानो बेबायदि जाबाय होनबा ओइ पद्मा ओंखाम खुदो रनि गारिया अबाव सोरबा लोगोआ लांदों होननाया गारिया अबाव दिनैसिमबो सफैला माथो गारियानो अबावबा लांबाय नामा सोर बियो लाबोगोन होननानै गारिनि जेबो खबर खौरां गैयादि अबाव लानानै थांदों गारिखौ फ्रियावनो मोननाय गारि नामा बे फुथलानि गारि नामा बे साय दखानाव मोनग्रा बे गथ'फोरनि दखानाव मोनग्रा बे गारिया बेखौ सानदों नामा नोङो बे नों जि मालायफोरनि जि बेबायदि गारिफोरखौ जि होना गारबोबाय थादों होदों दिनैसिमबो खबर गैया अबाव गारिया गाख्रबबाय दा थालै गारिखौनो लायनो थांनो नागिरदों आङो होमबा माबारै लायथां गारिया दानो लायनोथ' थांनो नागिरदों नेक्स्ट टाइम बेबायदि गारिफोरखौ मालायनो होना गारबो नाङा दे मुङावल' फैसा गोनां धोनि जानालाय मा जानो लोगोफोरनो जुदि गंसे गारिखौनो जुदि हेल्प खालायनो हाया मा लाब बेबायदि धोनि जानानैलाय मानसिया मिनिगोनसो माथो मानसिया मिनिगोन एसेबां धोनि जाना गारि गंसे हेल्प खालाया होननानै थै नों बायदि गोसोन जानो हायालै आङो मिनिथों जाय मिनियो आंहा दरखार गैया बेफोरजों जायखि मिनिया धोनि होननानै फैसा दं होननानै गारि रानथिंगोन नामा बयखौबो हेल्प खालायथिंबाय थागोन जोंहा माबा प्रब्लेम जाबोला सोरबा हेल्प खालायगोन नामा सोर हेल्प खालायगोन रावबो हेल्प खालाया मिन्थिबाय बेखायनो गावबा गाव नोंनि भाषण नोंनो गावनो खोनासंबाय था नोंनि भाषण खोनासंनो गोसो गैया आंहा फैसा थानानैबो भिखारि बायदि देखायोलै गारि गंसेखौनो गाख्रबबाय थांदों माबा है रागासो जोंलै आं ओइ गथ' ओंखामफोरा माब्रै खुदोंना खुदाखै मालायखौ हेल्प खालायग्रा सायावनो एसेबां दामनि गारि 30 लाख 40 लाख दामनि गारि बे सोरबा लोगोफोरनो होबथिंनो होगोन आं सोरनोबा रानथिंनो होगोन आं गारिखौ गारि आरो फैसानि मुल्यखौ बुजिब्लासो नों मोनथिगोन देनाय नायनि गारिखौ दिनै लाबोनो हायो ना हाया नोङो आइखौ फन खालामनानै खिन्थाहरनि र' दिनैबो गारिया फैयाखै होननानै बेलाय माथो जुगामिसो मा खालायफैदों बेलाय हेलौ आयै गारिया दिनैबो फैयाखै जुगामि हा मा खालायफैदों नोंलाय बेयावलाय खोनाबाय नामा बे आं ओइ सासे लोगोखौ नेफैदोंमोन बे गारिया बेखौ बेयाव दङ होननानै बुंदोंमोन बेखौनो खिन्थाहरदोंमोन आं गारिया गैया होनना फेफ्ले गारि बे बेट्रि गारियालाय बेयावलाय मानो थानो जाम्बि मोसौआसो आंखौ जाम्बि होननो फैदों औ बेनोथ' आंबो बुजियाखै लोगोआ मा खिन्थाहरखोथाय बेलेग गुबुन जायगायावसोमोन खोमा आं बेयाव फैफ्लांबाय अ जेबो नङा दे अबावबा थांनो नागिरदोंमोन औ मा बुंनो आइना लोमजानाया बारा जादों ए मादैया बारा जाबावदों नोंलाय माथो खेबसे देखायदों होननानै बुंदोंमोन हामासै गैया बारहुंखा अबाव हामनो बेखौनो आइया लोमजानायखाय आं थारमाने बै गभर्नमेन्ट हस्पिटालाव लाबोदोंमोन नालाय बेखौनो फिफ्लि गारिखौ आं बेयाव नागिरनो फैदोंमोन ए गभर्नमेन्ट हस्पिटालाव दङ बांद्राय जादों नामा बेनोसै बेमारि मानसि नालाय नोंसिनि मादैनि खोथाखौ सानबोला गोसोखौ दुखु मोनो आंबो नांगौ बायदि हेल्प खालायनो हायासै नोंखौ नोम्फा होन हो जेबो नङा बेनोथ' माथो खालायबावनो होनलाय बेनिफ्राय नोंखौलाय माथो नुथाराखैमोन फैथाराखैमोन नामा दैबानायाव गब' जाजानो गिनानै गब'नो सानस्रिनो रोंगौलै आं गब'आ माखौथो होनबालाय नुथाराखैमोन बेबायदिनो बोथोरफोराबो गाज्रिमोन नालाय आरो आइयाबो एसे देहाया गाज्रि जानानै दंमोन अफिसावबो फैनो हायाखैमोन आइया एसे प्रब्लेम जानानै दंमोन बेनिखायनो फैयाखैमोन बे खांखिनि दाइया लोमजादोंसोमोन बेनिखायनोथ' गारिखौ नुवाखै बे सैमा बांग्रिनिखौ नोंसिनि आइयाबो लोमजादों औ दा एसे मोजां मोनबाय गाबोननिफ्राय अफिस फैनो हासिगोन नंगौ मा जाखो माखौ मिनिखौ
माने नोंसिनि मादैया लोमजानाया मोजां जाबाय होनबायना बेखौनो माने मानसिफोरा लोमजायाबा मोजाङै थाबा मोजां मोनोना बेमार आजार जायाबा बेखौनो गोसोखौ मोजां मोननानै मिनिबाय आरो ए नोंसिनि मादैखौ नायनो थांनो हागौमोन बे गभर्नमेन्ट हस्पिटालावनो दंबा मा नायनो नाङा दासो गोसोखांदों आं गोबाव जाबाय आइया थांनांगौ न'आव दिदि थाथ'दो होनबा नों ने सेसलाय मोसौआ थांनो ओंखारबा माने मादैया हस्पिटालाव दंबा नायजाहैगौमोन आरो जागोन दे बारुंखा उनाव जागोन नायला नायसिफोरालाय दा थारमाने आं एसे आथुर जादों माने आइखौ लांनांगौ ना सोलायनाबो जोब्बाय माब्लाबा थांनांसिगौ दे बाय दे माब्लाबा लोगो मोनलायसिगोन बाय साला दानो खोजा जासिगौमोन बे फान्थाजों साला बोरमा फान्थाया जोंथिंसो खोनायासै खोमा थगायनानै दोनबाय आं खोनानैबा मा जागौमोन दे रितु होननानै बुंनायमोनब्ला गासिखौबो मिथिजोबसिगौमोन बे नोम्फा खर' खांखिनि रितुआ मा जादोंबा बे दायनिया मा बेमार जाखो बेलाय दानो थैथ'नाङा र' बे दानो थैब्लाथाय जोंना साननायफोरानो जाफुंनाय नङा माथो बेखौ जेबो साजाखौनो होनो मोननाय नङा जोंनि बेमारखौ थाब थाब फाहामनानै हो जाहाथे बे खांखिनिजों जों बोद्ला लानो हायो खिथेर लानो हायो माब्रानि फैसा बुरजा मोनदों होननायखाय खबर लाफैबायहाय आंहा हामदों दे आयै फैनायानो गावहा फैथाराबो फैनांगौ समखौनो मोनाहाय आब' गावदाङालाय अबावथो थांखौ आइया फाथै लायनो थांदों जोंहानावनो मोनजायो फाथैखौ जोंहानाव थांबानो जायो गोरानाव थांखोथाय गामियावनो ओंखारलांदों नोंसा मालाय जोंहानाव फाथैखौनो बायहैया मालायनावसो बायहैबाय थायो जोंहानावनो गोथावखा फाथैया गिदिर गिदिरखा जोंहानासो गोथाव होनसै माथो मानसिफोरालाय जोंहानिफोरखौसो नोंसा जोंहानिखौ बायनोनो थाङा माथो जोंफोरथ' गयखौनो जाया र' आइयाल'सो जायो ओमफ्राय इसिबां मानि फैसा मोननानैलाय माथो खालायनो नागिरदों फिसाजोफोरखौ हाबा हरदों दानो हाबा हरथ'वालै आयु मानो हाबा हरथ'वा दानो बे सिख्ला मानसि देरबायानो मेट्रिक पास जाबाय मानोथो फरायहोबाय थानांगौ खरसानो थाखा फैसा गैयिफोरावलाय सिख्ला मानसि थाब थाब हाबा हरनांगौ सिख्ला मानसि थानाय माने न'आव खरसासो बांसिन एसे फरायबावथों र' जेबो लाब गैया बिहामजो फरायनानैबो जेबो लाब गैया सिख्लाफोरखौ थाब थाब फेदेरनांगौ थाब थाब हाबा हरनांगौ मिथिबाय फरायनानैलाय साबेसेथ' साख्रि मोनदों बेनिखायनो हौवा मानसि गुबुन बाथ्राब्रा सिख्ला मानसिखौ थाब थाब हाबा हरनांगौ 20 बोसोर बारथों र' दा एसे उन्दैनो दंना आयौ मा 20 बोसोर बारनांगौ बेलाय जोंफोरलाय 14-15 बोसोरफ्रावनो हाबा जानाय मानसि जों दा संसार जायाखै होनबा मोजाङैनो सिख्ला मानसिफोरखौ बांद्राय न'आव लाखिबाय थानाया मोजां नङा हिन्जाव मानसिफोरखौ मिथिबाय थाब थाबनो बिदाय हरनो हानांगौ नायनि र' गैजा रोङि मानसि नङा होनबा दा धोनि गोनां मानसिबाबो गुबुन बाथ्रामोन दा सानसेयावनो फैसा मोन्दों बे फिसाजोफोरखौ हाबा हरनो हाबानि खरसा पालें सियार मायबा सना हाबाना बेफोरखौ बे फैसाजोंनो माबादो ओमफ्राय हरदो सानैबो जिउ जाखा सानै माने सासेबाबो गुबुनमोन नङा होनबा बेफोरनि फ्रियावनो मोननाय फैसाजोंनो ओरैनो मोननाय फैसाजोंनो सनाफोरखौ दानानै दोनखा आरो माबोरै मोजां सेंग्रा नायनो फैबा हरदो पालें सियारफोरखौबो बानायलांदोसो थ' मादै जिरायदो गसंनानै थाबाय थाबाय जिरायगोन र' बिहामजो जिरायगोन गाइखेरलाय दंना गैया साहा मोजां खापसे फुदुंदो आरोलाय गला मिथाइ गजा सजालाय लाबोना दोनदोंना दोनाखै एथ' फैसा मोननाय मानसियानो खानाबो जाहोला होनबा खाना ओंखामखौनो जालांदो आयै बेदर भाजा दङ दहाय बाबुआ लाबोदोंमोन बयलार जानो ए नोंसोर जाखोन्दा खालायखौनो जाहोनसै होनबा एथ' फैसा मोननायानो खानासो जाहोनांगौ दे आयै होनबालाय सानजौफुआवनो ओंखाम जालांदो आं लाबोनो होगोन दे गोदान नाङाहाय नाङा ओरैनो होनदो दे एवनाया दङबालाय भाजाया दङ दे होनबालाय लायथां आयै र' लायनि होनबा थ' बै सेराव जिरायहै बुरि सासेखौ सैथाराय आङो फैबा फैनानै खालि हाबा बेखौल' बुंबाय थायो बे बुरिया बिदिनो बिहाबा मा अरखाङो खालि फैनानै सिख्ला मानसि थाब थाब हाबा जानांगौ सिख्ला मानसि थाब थाब हाबा जानांगौ बेखौनो बुंबाय थायो सिख्ला जाबानो हाबा जानांगौ होनबा थाब थाब सिख्ला जाबानो थानो मोना होनबा फिसाज्लाफोरखौबा उनसि फिसाजोफोरखौबा होखारनो खालि बेबायदि बुंबाय थायो बे बुरिफोरखौ सैखाङासैहाय आरो फैब्लाथाय थांनो रोङा बे बुरिया साला जानला माला बुंबाय थायो रागासो जोङो आंबो सैया बे बुरिखौ खुगायानो गाज्रिथार बाथ्रा लागायथिंग्रासो बे बुरिया मोजां नंखाया बे मानसियानो आंबो सुखुवा बेखौ फैजोबनानै बायो आं जोंफोरनियाव थांसैहाय मा आङो गोबुथार जाबाय र'हाय मा लुलु थांथ'नाङा ओंखाम जालांना बारदै फैजायाहाय मा आंहा न'आवनो अमा बेदर संना गारबोखादों सबाय दालिजों नुदों रायखौआ नुदों गावसोरनाव अमा बेदरखाय जोंहानाव ओंखामखौ जाला आरो बियो मासे गाज्रि बाल नोङो नङाहाय फाग्लि मालाबा जागोन लुलु जानांगोनहाय मा थांनो होआ आङो जोंहाना अमा बेदर नङाथ' दाउ बेदर बेनिखायनो जानो गोसो गैया आरोना नोङो फाग्लि नङाहाय ना बेबायदि नङा होमब्लालाय नों मानो जाया दे लुलु जानांगोनहाय नों दिनै ओंखाम जानाङा नोंसानाव थांखालाबो फाग्लि
दैया जालायबाय गाबा जोंना ओंखाम जानो होबाबो सानसेबो जाया है नोंसो आदाखौ लाजियोहाय आङो मानो लाजिनांगौ जाखो आदाखौलाय नोंसो आदाया मोजांथारहाय नायनो बेनिखायनो लाजियो फाग्लिया गोसथोदो आरो होमबालाय थोद मावजि साला होमबालाय मा खिजानोथो लाजिनांगौ आं बेफोरखौ जेबो मिथिया नों ओंखाम जालांखानांगोन दिनै आरो ओंखाम जाखांनानै साथामबो सगआव थांखानोसै टाउनाव देहाय दे रांखिनि मावजि नोंसोरलाय अबाव हाबावनो जालांगोन दे जालांगोन नोंसो संनांगोन खिन्थु होनबासो जागोन आं औ संगोनथ' र' आंनो फ्राय संगोन फ्राय जागोन दे बेनिफ्राय बानलु गोसा आङो बेदरानो मस्लाया बारासो जादोंहाय आं न'आव मोनबा जायामोनहाय बेबायदिखौ मालायनियाव जानाय नालाय मस्ला जाबाय दे आं न'आवबा जाथारामोनहाय बेखौ खावनाय मोनाहां बेबायदि मस्ला बांद्राय होनायफोरखौ हा आबै बासनथिसो माथो औहाय आबौ नै नोम्माया बेदर जाथो होननानै एसे होबायहाय नै बेखौनो जाबाय दंमोन आं आबौ जाया होनबाय आङो नोम्माया होथारबाय नै ए दे जा ए बेबोलाय बे प्लास्टिकखौलाय माथो लाबोसिगौ आबौ अ आबै नै मिथाइ एसे लाबोदों आं गामिनि मानसिफोरनो एसे रानना होनो होननानै ए मा मेथाइ आबौ माबा नामा गल्ला नामा लालमहन गल्ला औ बेबायदिनो मिथाइ गोदै लाबोबाय ए आंबो मोजां मोनसैहाय आबौ जोंहानो होआ होगोन आबै होगोन बयनोबो होगोन न'खरसे माने न'खरसे हिसाबाव दिब्बासे पेकेट दङना बे पेकेटआ बेबायदिखौ होसिगोन 6टा थायो नामाथाय 6टा 7टा बेबायदि थायो आरो थोगोन ना थोआसैथाय बेखिनिया थोनायखिनिखौ होनोसै थोआब्लाथाय दाहाय बेलासियाव लायबावनोसै आबौ जोंहानो मोननै होदे आबौ दे हरथारदानो लांखांना मोननै जोंहानो मोनसेखौ आं गावनो जाजोबगोन मोनसे पेकेटनिखौ हारसिं आरो बे मोनसेखौ बे गथ'फोरा रानना जाथोंसै दे आबौ दे मोननै हरदे आंनो दे दे आबै जागोन दे हरगोन दे दे